हेल' एभरिवान, खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव। दिनैनि आरो गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायहरलायबाय लोगोफोर। सानफ्रोमबोनि बायदिनो आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना मोजां दङ होननानै। आंबो मोजाङै दङ लोगोफोर। दिनैबो नै आंहा खामानिया दासो जोबदों, ओमफ्राय आरो नै खामानि गोदान जाफिनसैलाय नै बेलासिनिफ्राय। मानो होनबा जोंहा दिनै बोरायनि लोगोफोर फैनो नागिरदों आरोना, बोरायनि लोगोफोर फैयोनो, ओंखाम एसे जालांगोन आरोना। ओमफ्राय बिनिनो मा संगोन मा सङा जागासिनो आरोना लोगोफोर। ओंख्रि ओंखाम बुथुमगासिनो आङो, माने रेडि खालामनानै लानांसिगोन आरोना लोगोफोर। बोरायाबो फैयाखै टाउनाव थांनायाहाय, दा गाव फैबा मा जायो मा मायो, मा सङो मा मायो रेडि खालामसै। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो आं एसे देखायलांसै आरोना। मोनायावसो सफैगोन आलासिफ्रा खाथिनिनो, ओमफ्राय थेवबो दाबो मोनाखाबाय नालाय आंबो दुगैस्रां लोबस्रां रेडि खालामनानै लाखानोसै। दासो फैदों लोगोफोर आं दैमानिफ्राय दुगैनानैहा, ओमफ्राय आं एसे बाथौहाय बाथि सावग्रोनानै लानोसै ना मा होनो लोगोफोरना। ओमफ्रायहाय आङो मैगं आरिफोरखौ रेडि खालामहोलांदोंसै आरोना। ओमफ्राय दाहाय संबाय थानोसै, बोराय फैबा जाहायो नोंथांमोननोबो आं आलासिफोरखौ देखायखुमागोन लोगोफोर। सेंग्राफोर गोजाना, इसोर लाजियो माने खेबजानो। ओमफ्राय आंखौ जोंखौ भिडिअ दाखेबखा भिडिअ दाखेबखा होनहरगासिनोखा आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं थेवबो लाखुमागोन आरोना न' सिंनिफ्राय, हागोन ना हाया नायनो। आसा खालामनाय थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानैहाय। नै आं न' सिङावसो दङ लोगोफोर, रुम मोनसेयाव, बे रुम मोनसेयानो खालि दंथ'यो नालाय, ओरै माइ साय जाबनानै दोनजोबदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बेयावनो सान्दुं नांनायखायसो जिरायदोंमोन, सान्दुंआबो थांलायबाय नै लोगोफोर। आं भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। आं बाथि सावनानै लाग्रोखानोसै, नङाबा दाहाय हास्लाबनाय नङा आरोना। दिनै बृहस्पतिबारबो जाहैबाय ना लोगोफोर, फुजा खालामनांगौ जायो। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ। नै नै लोगोफोर, जोंना सिख्लायावनो होबाय आलासिफोरखौ, बावनो अर सायहोनोसै। दै गुदुं फुदुंबाय जोङो बिबोनांजों आंजों। ओमफ्राय नै बेखौ भाजा एवनोसै, नैखौ थास' बिसं, बे लोगोफोर नाफामजों बाथोन थोन एवसै आरोना। हनै माखासेया फैबायानोसै, हाबना थासिगोन बिसोरो। गुन्दै अफ्रि होबाय जायाब्रा बिसोरो। बोराया दाबो सफैयाखै लोगोफोर। ओमफ्राय जोङो बिबोनाङाजों जों आंजों संग्रोहोलांसै आरोना। मोनागोन ना दा, मोनाद्राय जागोन, आलासिफ्राबो मोना जालाङो। नै अरानो जोंनो नागिराखै, संबाय थानोसै दे लोगोफोर। दा आलासिफोर फैबा लोगो मोनफिनगोन आरोना। दंबावो ओंख्रिया आलु कबि लाब्रा, दालि जहल, ओमफ्राय बेनो आरोना, मोनब्रै जासिगोन आरोना लोगोफोर। खामानियानो जोबा लोगोफोर आंना। नै न'फ्राव सोना दोनबाय टाइम मोनैनि बे गुन्दै। ओमफ्राय नैयाव मा दंथाय र' आं नायनि। बे नै लोगोफोर माइरं, बियो बेखौबो जावबावनांगौ आरोना आंहा। ओमफ्राय दिनै बायदिसिना बाहेरनि खामानिखौ मावबाय आङो न'आव थानानैबाबो। ओमफ्राय बे माइरं जावनायखौहाय आङो गाबोन मावसै आरोना लोगोफोर। मैयाहाय माइ सौनाय माबा माइ लामनाय नुदोंमोन ना लोगोफोर आंखौ, माइ फोराननाय। ओमफ्राय बेखौनो जोङो मैयाबो टाइम मोनासै सौहैनो, ओमफ्राय दहाय फुङावसो सौनानै लायबाय आरोना लोगोफोर। बेखायनो ओमफ्राय आङो गाबोनहाय जावसिगोन आङो बेखौ। दङ नै जावखानानै फांखायाव माबानानै लाबोखादों लोगोफोर। थेवब्लाबो ना मा होनो माइ गाब आरि फैदों आरोना एबार खेबसेना, मानो बेबायदि जादोंथाय, माइ गाबबो फैदों, ओमफ्राय माबा माबि अन्थाइ फिसा फिसाबो दङ लोगोफोर, बासिनांगोन आं। जावनोनो टाइम मोनाखै आङो दिनैबो, मिथिबायना लोगोफोर, ओरैबायदि बिजि जादों। आरो नै मिस्ट्रिफ्रा मावथ'यैखायसो साननैसो बेलेगनाव मावदोंनो, ओंखायनो माने जोंहानाव मावथ'वाखै आरोना लोगोफोर। होख्लायगासिनो। नै लोगोफोर जोंना न'आ कारेन्टआनो गाज्रि जानानै दं आरोना। बे दालि जहल जाहैबाय, नैबे हांसो बेदर आलु एसे जागासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबेहाय नाफामजों थास' बिसंजोंमोन लोगोफोर। ओमफ्राय नैबेहाय कबि लाब्रा आरोना लोगोफोर। उफाय गैया लोगोफोर, कारेन्टआबो मा एसे खाफाल गाज्रिथाय, दिनै आलासिफोर फैनायावसो गाज्रि जानानै होबाय आरोना लोगोफोर। बाहेरायावहाय बिसोरो गारिनि लाइटजोंसो लोंगासिनो आरोना लोगोफोर। लाइन लाइट माने बाहेरनि लाइटजों आरोना। ओमफ्राय न' सिंनिहाय कारेन्ट थानानै गाज्रि जानानै होबाय आरोना लोगोफोर। उफाय गैया, खुनुरुखुमनो थानांसिगोन आरोना। दिनै आलासिफोरखौ खुनुरुखुम जाहोना हरनांसिगोन आरोना लोगोफोर।